जिन्सि मोना गुना जोङो माबायाव हस्पिटालाव फैनांबाय नै एकदम सासे लोगो एक्सिडेन्ट जादों लाइटजों दादा मिदा जानानै बिराद गाज्रिलै बे लाइटआ बेनिफ्राय हाबलांथारदों नै नायदो नैबेनिफ्राय फार्स्ट दानजेनदों बियो ओरै होलांथारबाय नै हाग्राखायसो जेबो जायासैलै बे बासायबाय सयथिबो आयु बिसिम थांलाथारदों नै औ लाबो फाग्लासो जागोनलै सालाय जायो बेखौ देखायफिननांगौ सालाय जाबावगोनसो सालाय जायो हालालै नोङो बेखौ हाला सिसिस देबोबा गोदान मोनफिनलै 6 मास जायाखैना मास मोनसे जायाखैबा नोङो बेनोथ'ब्रा जिर' डेट थाखायो नालाय बेयाव बे हाग्राखायसो बासायबायलै बियो खिन्थु नङाबा सेस जाखागौमोन बे गावजोब्बाय नांगौबाय नालाय सिबाथ' फुरा खयखा मा खारनाय फाग्लासो जागोनलै नैबे जिनिसा जुदि बेन जादोंबा गोदाननिफ्राय मोनगोन आरो बे गोदान मोनगोन बे गारिखौनो ट्रेक्टरजों सालायख्रेबदोलै होनदों नामा ट्रेक्टरजों सालायख्रेबदो सिसिस बेन जानायनि गोदान ओंखारनायनि मोनगोन इन्सुरेन्स क्लेम खालामनांसिगोन बेखौ 10 मिनिटसो नोंसोरनो ना बोखांहैग्राया एकदम नैबेनो खहेजोबजोब्बाय नै सेस खम जादों बे नारखेनानै नैबे ओरै जौयैबावबाय थांगोन थांनाया जोखारनानैसो गारबोदों दां सेन्देला नै खबसे फाग्लाना बे साखा हाबनाय नङालै ओमफ्राय हाव बेयाव नांबा नुवाखै एसेयावनो साइन बर्डआ नै फाग्ला बायदि सालायबोदों मानसियानो बिरदों ओमफ्राय हाव बे सिसिसनिया मारै देबखो ओमफ्राय नङा बेयाव फुथुबाबोथ' नों फुथुनायनि दा थानांगौमोन फैफिननांबाय मैया एक्सिडेन्ट जानाय सेरफांगुरि हस्पिटाल एसे सादों
फिउस जादों होनदों जायगानि मानसिया एसे जादों होनदों दा जादोंना जायाखै गाव खिन्थु गावनो सिखारनानै बाइकखौ थिखोदों जाहैदों रावबो गैयामोन ना बाइकआ नोगोद डेमेज जानांगौ जा डेमेज जानांगौ जाखादों खिन्थु मानसिया मारै बासायखो बुजिनो मोनला सिसिसा देबलाजोबदों खिन्थु सरकआवबो जेबो माबानि फुथ्रुनाय दाग गैया आरोना मारै जाखो बुजिनो मोनला मानसिया खिन्थु हाग्रायाव हाबनानै मारै हाग्रायाव थालांदों खोमा मारै जाखो बुजिनो मोना एक्सिडेन्ट स्पटआव थांबाबो बुजिनो मोना ओमफ्राय बे फुथ्रुनायाथ' फिसाव फुथ्रुनायमोन जेबो फात्ताखौ मोनासै नायबाबो सिनायला हमजादों बे पालसार बाइकनि बे डिजिटेल माबाया बिराद मोदानना बेखौ सिजों खोबथे हरनो नागिरनायाव मारै दानलुन लांखो साइडजों लिक जानलांबाय जाहैदों फाग्लासो